हेलो लोगोफोर दिनै आं भिडिअ लाना फैलायबाय नै नोंथांमोनहा माबोरै दं इसोरनि अननायाव मोजाङैनो दं जानो हागौ थिग बिदिनो आंबो बिदिनो दं आरोना लोगोफोर आरो दिनै अबाव थांनो बा अबाव मा खालामनो नागिरदों नोंथांमोना आंखौ मिथियाखै जानांगौ माने आं मोनसे मिटिङाव थांनो नागिरदों आरोना गहपुरावनो जोंनि गहपुरावनो ब्रह्म धर्मनि मिटिं जादों आरोना इयाव थांनो ओंखारबोदों आरोना जों थाबायनासो थांगोन आरोना बिसोर लोगोफोर आरोना बिसोर लोगोफोर आंनि लामायासो गोजान आरोना ओमफ्राय होमबाबो थाबायनानै थांसै आरोना जों ज' लोगो लालायखानाय नालाय लोगो बुरजाबाथाय माने इन्टारेस्ट नाङो थाबायनो बे बाजै सासे लामायाव लोगो मोनदों आरोना इयो सोंहरदों बिथिं थांनो नामा होननानै ओमफ्राय गावहा थाङानो आरोना गावखौबो सोंदोंमोन आङो ओरैबायदि सान्दुं गोसा आरोना लोगोफोर माने सान्दुङा गस्ला खाख्लुमलायनानैसो लानांदों ओमफ्राय सुइटार लाबोखादों दा मोनालांनोबो हागौ नालाय आंहाबो ओमफ्राय नै जों मिटिं माबायाव सफैबाय आरोना नै मिटिं जायगायाव सफैबाय आरोना जों बारा गोलाव लायासै आं भिडिअखौ थाबायनायखौ अभार गोलाव जागोन नालाय सफैबाय आरोना नै लोगोफोर मानसि जाबायानोमोन नै बैथिं ओंखाम जाग्रा बानायदों खोमा जों जौस्रां बानायदों मानसिफ्रा जादोंआनो नायलांदो लोगोफ्रा माबायदि नुयो नैबे गेट आरोना मोनसे हाबनाय मोनसे ओंखारनाय दायो जों हाबसै आरोना बिराद मेंबाय दसे जिरायनोसै जिरायना लानानै जैग' होनोसै आरोना जोङो बेजों हाबग्रा खोमा दै जों हाबग्रानो दांना जिनिसजों थांसै दायो दसे जिरायनानै एकदम बिराद गोजान थाबायबोनाय ना जोंहा आथिं साजोब्बायमोन आरोना जाय जिरायबाय आरोना जों लोगोफोर ज'नो जिरायबाय आरोना दसे जिरायनानै जैग' होनोसै नोगोद मेंबायमोन आरोना नै जिरायबाय आरोना जों सासेया नोंनिफ्राय सेल्फि लागासिनो दायो जैग' होनो ओंखारबोबाय आरोना जोङो लोगोफोर जैग' होनोसै ओमफ्राय नै आबैखौहाय लोगो मोनबाय आरोना नै आबैमोना जिरायगासिनो दङमोन रायलायनानै फैबाय आबैजों आलासिफ्रा बारा गैथ'वामोन आरोना बिदिनो मेथाइ खनगासिनोमोन सासेया मेथाइ खनगासिनोमोन आरोना ओमफ्राय आङो आसरितसो आरोना भिडिअ लायै लामाखौनो माने आन्दायबावबाय आरोना आङो दहाय हाबबोनायजोंसो माने ओंखारलांनो नागिरबाय आरोना आङो मिनिथावखा ओमफ्राय जों लामाजों थांनानै लामा मोनसे दङ आरोना एक्सट्रा बानायखादों लामा बिथिंहाय थांसै आरोना जों जैग'हैनो Alupara metingao anda apa? Ready to lawan sampai nago? Simlaguri metingao anda. Nai lagi kumpul apa ini tuh nama? Nai lagi kumpul. Hah? Tak sampai dong. Metingao anda kumpul sampai ya? Tak sampai dong. Ada Eda masak gak?
बावनो आरोना नै जैग' होनो फैबाय जोङो नै बेयावनो आरोना जैग'नोसै नैथिं हाबानो बे फारसेथिंहाय हाबहैनोसै आरोना नै ओमफ्राय लेखा सोरबा बायनानै लांनो गोसोबा लांनो हायो आरोना बिदिनो गामियावहाय गांफा गांफाबाबो लांनांगौ आरोना जैग' होखांबायमोन ओमफ्राय आं जैग' होनायखौ लादिया आरोना बाबाखौ खुलुमनानै फैबाय आङो फैसा एसे होनानै आं लोगोखौ लाहोबाय आरोना दसे लानानै होथोंसै ओमफ्राय नै जों ओंखाम जाहैनो नागिरबाय आरोना लोगोफोर ओंखाम जाग्राखौ नै ओरैजायनो बानायमारदों नै ओइथिं हरै दुब्लिथिं नुहुरनाया बेयावनो आरोना ओंखाम जाग्रा बानायदों आलासिफोरखौ ओंखाम जाहोग्रा आलासि दा जोंबो जाहैनोसै आरोना आरो जोंबो आलासि नालाय जोंबो जाहैनोसै ओंखाम उखैनाय जाखालामोन माने सानसु जाबाखै नालाय आरो जों थाबायनानै फैनाय बिराद मेंबायमोन आरोना बेयावनो ओइथिंबो बानायदों आरोना लोगोफोर मानसिफ्रा ओंखाम जाहैसोदों खोमाने बिराद भिर आरोना ओंखाम जाग्राथिं अबसे जों बिराद गोबाव नेखानांदों ओंखाम थाब मोनजायाखै मानसिफोर जादोंमोन नालाय ओमफ्राय सिट खालि गैयामोन बिसोरखौ मोसागोन नोंसा आब' दा ओंखाम जाग्रा ओंखाम जानो जंफैदों आरोना जों लोगो जाग्राया ओरैबायदि मानसि फाइनेलि हाबनो मोनबाय आरोना जों ओमफ्राय नै जिरायबाय सेलायबायलाय दायो मोनजामारसिगोन आरोना लोगोफोर ओंखामखौ नै लोगोफ्रा आंना हेलौ गोजा ओमफ्राय नै मोनजाबायानो लाब्राफ्रा जोब्बाय होनदों आरोना लोगोफोर जोब्बायमोननो ओमफ्राय एसेल' मोनजाबाय आरोना जों लाब्राखौ ओमफ्राय जाखांबाय नै फैफिनलायबाय आं केमेराखौहाय बेगथिं लानाय बायदि मोनदोंमोन आरोना ओमफ्राय आंथिंसो लागासिनो माने मोदाननायजों जेबो नुला आरोना आं लोगोफोर फाग्लिखासोबा ओमफ्राय जों बारायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बारायाव
बारायाव थांनो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नैबे नुहुरनाय गोमो पर्दा खोंनायावहाय आलासि गेदेर जिरायग्रा आरोना गेदेरफोर जिरायग्रा मोसाखावरिफ्रा नै इथिंनो देलायो आरोना लोगोफोर मोसाखावरिफ्रा ओमफ्राय जों फैफिनबाय आरोना बारायाव थांनानै ओंखाम जाखांनाय लोगो दसे जिरायनो होननानै फैबाय आरोना दसे जिरायनोसै एसे खोनासंसै खिन्थु लोगोफोर ओरैबायदि मानसि भिर जाबायमोन आरोना नैयावबो ओमफ्राय जिरायनो जायगाखौनो मोनखायासै आरोना जों उनावसो गसंनानै नाहरबाय थानांबाय मानसि भिर जाबाय आरोना मानसिया जिरायनो मोनासै जोङो जायगा फुल जाबायमोन सिबिनां आइमोन बाबामोन दिनैनि जोंनि जि गेवलांनाय बे गेवलांनायखौ जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि नेहाथारि मानगोनां जगत ब्रह्म बाबाया बेखेवनानै होलांबाय आलासि फैबायमोन आरोना फैबायमोन लोगोफोर मा होनो प्रमद बर' सारा फैबायमोन आरोना नोंथांमोना नुवाखैसो खोमा ओरैनो आं जुम खालामदोंमोन खिन्थु गोजान जाबायना आरो जिरायग्राबो मोनासै जोङो ओइथिं थांदिया जोङो ओइथिं थांबालाय एसे खाथियावनो नुगौमोन आरोना ओमफ्राय दायो नै मोसाखावरिफ्रा मोसानो नागिरबाय आरोना लोगोफोर आलासिखौ मोसाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना मोसानायखौहाय फुल भिडिअखौ नायनो गोसो दंबा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरोना लोगोफोर आं इयावहाय होथ'ला मोसानायखौ भिडिअ बानायनानै फैफिनबाय आरोना आङो ओरैजाय उनावहाय सानै लोगो दंबावो नालाय आंजों सासे थांफादोंमोन जों गासै साबा फैदों आरोना जों थाबायनानै बिसोरो जिरायनो जायगा मोनासै आरोना जोङो जिरायनो लुगैनाया जाथारलामोन ओमफ्राय दखानावसो जिरायफैबाय जों ओमफ्राय नै एसे गोबाव जाबायमोन नालाय आलासिफ्राबो थांबाय नै आं भिडिअखौनो लास्लाबनो हायासै बाय लालांलायदोंमोन प्रमद सारा ओमफ्राय दसे थानानै जोंबो फैफिनबाय आरोना जिरायनो जायगा मोनबाय आलासि थांनायखाय खम जाबायमोन मानसिया ओमफ्राय जिरायबाय आरोना जों दंबावो माने आलासिफ्रालाय बहुद दं खिन्थु बियो बर'सो जोंनिसो जोंनि फंबायसो खालि जौ लोंलाबायो खालि बोरै थाहैबाय बिसिनि फिसा फिसौ गामि दरसे जाहैबाय जोंखौ माथो बिदि होनायलाय नोंथांमोनाबो एसे खोनासंनानै लादो आरोना मा होनदों खिन्थु आखाइ सानायनि थाखायनो बारा भिडिअखौनो लानो हायासै बिराद आखाइ साबायमोन मावनायखौ फोजोबनो हाया गुरुदेबनि सानस्रि आं बुंला बेयाव दा आं एग्रिकालसारनि बेलायाव बुंलांनोसै मानो होनबा उननि आलासिया बुंगोन गुरुदेबा मा सेन्स खालामनाय जेरै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल दानायनो मेम'रेन्डाम होनायनो गुरुदेबा राजनितिक बिथिङाव एकदम देरहासारनो जानो नाजानाय बर'फोरखौ MLA MP बानायनो नाजानाय आबसु दानाय बर' सन्मिलन दानाय
बर'फोरखौ रांखान्थि बिथिङाव एकदम माने माहाजोन बानायनो नाजानाय समाजनि आब्रुथि बानायनो नाजानाय साखोन सिखोन लाखिनांगौ न'खरखौ जाहाथे खिनाय हासुनाय खालामनाङा फायखाना लुनानै ला अमा फिनाङा दाउ फिनाङा बिसोरो लेथ्रा खालामो नै लोगोफोर अमा फिनो नाङानो अमा दा फिखासैसो खोनादों ना मा होनदों गोसो जाया सिंग्रि मोदा मोदि मोनो उन्दुलाबायनानै थानो गोसो जायो अमा जालाबायनानै प्रेसार जानानै टप थैयो बेखौनो हनै रायबाय होननानै बुङो रायथारदों आंनि फिसाइखौ नङाबा हनै प्रेसार जानानैसो हराव थैनानै थादों नंगौना नङा बेदरखौ थोरसिबा गाहाम जायोमोन आरो गोदोना आरो बिदिनो जानानै जौ लोंनानैनो लिभारा गाज्रि जाबाय उदैया बुदां देरबाय बेखौनो रायथारदों थिंख्लि सोदों अजा दंथारो नायखांनो होसोबायथारसै आरो अजा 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 थिंख्लि सोथारदों आंनि फिसाइनाव फिसायाबो बुंगोन बे हिनजावनि उदैया गिदिर जाबा जौ लोंखोमाबाय थायो जौ मावनाय समाव बेदराबो जाखोमाबाय थायो अमा बिबु एवनाय दाउ आथिं एवनाय नंगौना नङा हनै उदैयानो लिभारा गाज्रि जाबाय नालाय गिदिर जाबाय दा बेखौबो थिंख्लि सोदोंलायनो खम घटना गोदो दानियाथ' नायबानो मोनो होननानै मेसिनाव ट्राप सोबानो बिबुआनो मोनसे गाज्रि जानानै दं माबा मेजेम जाबाय नोंना बिबुआव हनै हार्टआव बिदि जाबाय दाथ' मोनजोबो मेसिनानो मोनजोबो थैयावनो ओंखारजोबो मेसिनानो देखायजोबो मेसिनजोंनो अन्थाइ दिरुनो गल ब्लाडार बारा जाबाय स्टना बारा जाबाय उन्दैफोरनानो गल ब्लाडार उन्दैनानो स्टन किडनि स्टन आयै हस्पिटालाव थांजाया गाबनोसो ना मिनिनोसो जायो केन्सार उन्दैयावनो मुम्बाइ टाटा इन्सटिटिउटआव आयै उन्दै फाफ्लियाव लागोन बिसिनाव माने केन्सार जाखो मा इसोरखौलाय साननो गोनां जागोन बेफोर गासिबो जानाय लोंनायनि सायाव जायो आइमोन आफामोन किडनि स्टन बारा जाहांदों साबधान जा फरासि होनाय मैनाश्री बसुमतारी जोंनि रिसेपसन कमिटिनि आफादगिरि बांफां गयारि बाबानि आइ आइखौ खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय गोनां नानु बसुमतारी आइ बे आइखौबो आं गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय जोंनि आलासि सिनायथिया बेखिनियावनो जोबथ'बाय आङो आफादगिरि बाबाखौ उननि हाबाफारिखौ सामलायनो थाखाय खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय दिनै आब'नि मेगननिफ्राय मोदै गदों दुखुनि मोदै जों सासे लोगो बायदि सोमोन्दोखौ जोङो दानो हाया जाय गथ'खौ जोङो मोजाङै फोरोंनो हाया जोबोरै सांग्रांथि जानांगौनि गोनांथि दङ जोंनि न'खरा साखोन सिखोन जाथों आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन ब्रह्म धोरोम सिबियारि दैदेनगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आं साबायखर बावबाय आंनि बिबुंथिखौ बेसेबां फोजोबबाय गोजोन्थों ओम बाय लोगोफोर भिडिअखौ आं बेसेयावनो दोनथ'नाय जानोसै आरोना लोगोफोर जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय सिबिजाथाव आरो फुजिजाथाव मानिजानाय